Halo लोगोफोर नै जोङो दायो दंफैयो धेमाजि टेकजुरियाव गा 80 बोसोरारि जखनथाइ धेमाजि गुदि बर' थुनलाइ आफाद गासै आं मैया नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन ना मोनफ्रोमबो बर'नि माहारियारि आफादफोरा ज' लोगो नांनानै 16 नभेम्बरखौ फालिनाय जादों बिनिनो माखासे आं नै नोंथांमोननो खिन्थिलांनो नागिरलायबाय आं दायो नै फैलायबाय हरावहाय माखासे नुथायखौ नोंथांमोननो खोन्थालांसै नोंथांमोना लोगोसे आंजों नायलांबाय थादो अके बिदिबा थौदो लेट्स गो आं खोन्थानो आङो आदसा बेबायदि मोजां बिदि खोन्थाथ'वाखै आरो खोन्थाथ'वाखै ना गाबोनसो खोन्थागोन आदसा मा जायगा बियो नंफर टेकजुरि नंफर आदसा होमबा नोंसिना दाबो डिउटि जोबथ'वाखै ना आदसा दे बिदिबा ना माने पकरि जानो पकरि मा जास्ट मोनफैबाय एसे बेरायबाय बेरायनानै पकरि जानायबाय माबायदि बरिया स्कुलनि भलेन्टियारफोर बरिया मेथाइ रोजाबगिरि बिथांमोनखौ गोथाव मोनदों जानो गोथाव ना गोथाव ना लिंहरनाय जादों स्कुलाव जों लाबाय जों जानायसै बारो साथुनि सेन नाय साथुनि नाय अमिसन बसुमतारिखौ साथुनि नाय ना गुदि खालामनाय जाबाय मा मोनोलै फंबाय नोंसोरनाव जोंनाव मोननाय माने आइटेम होनो थांबाथाय ओरैनो चावमिन दङ औ लोगोसे माने आरो दखान रुटिबो मोनगोन पुरिबो मोनबाय लोगोसे आरो ओंखामबो दं ओरैनो रुटि सावनायनि एक्सपार्टखा नामा एक्सट्राथ' बिदि नों दे लकेल हिसाबै एसे सावनानै जाहाबो नालाय निजे दखान दंखायो माने ना जायगायाव ओंखाना जायगायाव थां आदसा बेसेबांसो गोबाव जाखो दखान होनाया बेसेबां माने बिदिनो गेजेर गेजेर होसावलायबायो खावलायबायो आदसा ओरैजाय ओंखाम जानायखौ एसे खोन्थाना आं बिराद इन्टारेस्टिं जादों मा ओंख्रि मोनजाखो अमा बेदर ओमफ्राय नै आलु भाजा ओमफ्राय दालि दं बे बाबुआनो संनाय ना बाबु मोननानै संदों होननाय खोनादों गोथाव जादों ना गोथाव जादों अमा बेदरजों माजों अमा बेदर ओंख्रियानो दा ओमफ्राय दालि जहल दं ओमफ्राय आलु भाजा दं आसार दं ओमफ्राय माबा आइटेम मेनु गोबांथार दं बार दंनाया आदसा गोथावानो जादों ना नागिरि नोंथांमोनाबो मोजां जादों दसे बेरायगोननि र' ओमफ्राय दाय जानायसै ओमफ्राय बुंनोसै ओमफ्राय प्रग्रामा माबोरै जाय प्रग्रामा मोजां जुलिगेट सोलिबाय दं ओमफ्राय सानबेसे जागोन प्रग्रामा साननैनि हाबाफारिजों लादों औ ओमफ्राय दा जोबोद निखिना 554 जादों औ कालसारेल दा हारिमु बादायनाया आरो 1 घन्टासिमल' जागोन आरो 1 घन्टा ना 1 घन्टानि गाबोननि नाइटआव मोजां मोनसे प्रग्राम दं नबजित नार्जारि फैगोन सिजन 5 नि ओमफ्य लोगोसे सोमखोर फैगोन आरो जोंनि कमेडि एक्टर प्रेक्टिकेल फैगोन आरो जोंनि गगामुख दख'रानि गगामुखनि जानानै जोंनि शिबराम माने जोंनि आफादगिरि दंखायो लोगोसे आरो उदय सरगियारि फैगोन बिथांमोनानो फैगोन आरो कालसारेलखौ मोजां जागोन होननानै सानदों थिग আছে ओरैजाय एसे खोन्थालांबावसै आङो नङा होमबा फै फंबाय ओरैजायबो खोन्थालांसैलाय नैयाव जा आब'मोननि दखान दङ आब'मोनाव मा मोनो नोंसोरनाव दाउदै दखानिया सोर नोंनो दखानिया मा मोनो औ ओमफ्राय फाननायफ्रा मा जादों सेलिंफ्रा मोजां ना गाज्रि थांसाबदों एसे थांसाबहांदोंल' थांथाराखै आदसा अबाव नोंसिना न'आलाय अबे बेयावनो दुइ नं टेकजुरियाव आगे फिसा दखान होनायनि माबा दंना एबारसो फार्स्ट होनो रोंदोंना रोङाखै माखौबा खमाव हरफ्लांदों नामा लसआनो हराखै आदसा नोंसिनाव बेयाव मा जादों मिथिया 16 नभेम्बर आदसा होमबा सेलिंआ मोजां जादों ना बर्तमानसिम जादों मोजां जादों ना आदसा दे एबार जाय खोन्थानोसैलाय ओरै फैलायबाय गासिबो बर'फोर गोजा बेयावबो एसे खोन्थानोसै आङो आब'मोन एसे सोंनाय फिननो लानोसै नै दखाननि नामा माथो नामबो गैया जेबो गैया दखाननि नाम गैया नामा बाजै हटेल आदसा माथो नामबो गैया मा मोनो नोंसानावलाय ने पकरि सापात ना आदसा गुबुन सनां माबोरै बेफार पाति नै सोरबाफोर जुदि फैयोबा गाबोन फैनानै नै जा बाजेनाव जाफैनो हागोन मा मोनो इयाव पकरि साना एवनाय नैबे ओमफ्राय गुगुनि ओमफ्राय दाउदै बयल ना सानबेसे दंबायो बाजैमोननाव प्रग्रामा
माला जोबगोन गाबोन समनियालागै जोबहैनो हागौ जोबहैनो हागौ ना आदसा गोजोननाय थाबाय बाजैनिसिम एसे जानायखौ खोन्थानोसै लानायदों बेयाव नै मा मा सायदोंखौ एसे खोन्थानोसै आङो मा मा आइटेम बानायदों नोंथांमोना नायलांबाय थादो फार्स्टआव बे मैगं सायग्राफोरजों एसे रायज्लायनोसै आङो मा मावदों नोंसोरलाय मैगं सायदों आदसा मा मैगं बियो मुला ओरैजाय ओंखाम संनायखौ एसे खोन्थानोसै आङो जोंना कारिकर बिथांमोना ओरैबायदि बेस्थ' ओंखामानो रेडि जांबायानो जाजानाय जाबाय नामा आदामोन जाथ'वाखैना आदसा एसे ओरैजाय खोन्थानोसै आङो ओरैजाय थांजागोन दा थांजायो बेलाय मा बुस्थु मटर ना आदसा लाब्रायाव आदसा आदसा नै आदा माबोरै खबरा दङ संनाय खावनाया माबोरै मोजां जानाय जायाखै मोजां जानो माने दा जागायदोसो जागायदोंसो नङा होमबा जागायना माने खावसे एसे जाहोलाङो आंनो ओरैनो खैथासोआव मोनजागोनलै जोंहाबो ओंखाम उखैबायना नै 8:30 जागोन 8:30 जागोन ना मा मा दं जाग्राया जाग्रायाथ' दिनै खाफाला मोजां बिस्थिबार औ मिरामिस ना मोजाङानो जादों दे मिरामिस जानांगौ मानसिया सम सम देहानि थाखाय मोजांनो माबागोन ओंखाम दालि जं औ सानबेसेनि प्रग्राम लादों होनदों आदामोनाव साननै दिनैजों आरो गाबोन दिनै आरो गाबोन आदसा होमबाथ' गाबोनबो संनांगोन गाबोन संनांगोन सानसेयाव बोथिबेसे होदोंलै नोंसिना बोथिनै जायो बोथिसे बोथिनै जागोन बोथिनै जागोन ना ओरैनो बेसेबांसो जानायनि माबा होदों नोंसिनो खैस'जनसो दा 450 जों दा 300 300 जनसोनि ना माबा खालामदों ঠিক আছে दा जानाय नायसै ओरैजायखौबो खोन्थानोसै आङो र' एसे खोन्थानोसै आङो मोजांनो बे मा बुस्थु नैबे पियास बानलु दालियाव आदसा दालियाव ना नैबे मटर दङ आदसा आदसा नै मटरा ना बानायगोन बेखौ ओमफ्राय बियो जाबाय दालि आदसा मोनबाय ना इबो दालिया मोनबाय आदसा आदसा गोजोननाय थाबाय ओरैजाय मा दानदों बेखौबो खोन्थानोसै आं मा खथ' खथाक मा मावदों मा बुस्थु बियो बेखौ लाखुमालायदोंसो देखायजाया होमबा जोंखौनो बुस्थुआ जगार गैयालै ओंखायनो संख्रि साया होनो थाखायसो आयौ अन्थाइजोंसो होदोंना दे अन्थाइजोंसो होदोंना आदसा आदसा जगार गैयाना आदसा आदसा दे ओमफ्राय आदाया मा मावदों सामब्राम गुफुर ना दे एसे खोन्थाबाय आङो ओरैजाय मानसिफोर खोन्थाजोब्बाय सोरबाफोर जुदि फैबा मा जानायाव माबाफोर बेसेन होनांगोन नामा नाङा ना होमबा आं रायजोफोरखौ मोनसे खावलायनोसै गाबोन जुदि सोरबाफोर फैयोबा फैनानै नैबे जोंनियाव बेयाव हाबफै डाइरेक्ट जाफै नङा होमबा गाबोनथ' अफे आरो नै मोनसे खोथाबावसो गाबोन आरो मोजां जोंहा आर्टिस्टफोर फैगोन जुदि फैयोबा टेक्सबारियाव फैदो नायफैदो लोगोसे ओंखामाबो बेयावनो स्राय जालांदो अपेनखानो खोन्थाखाबाय आङो फुंनिफ्राय 8थासिम फ्रिखा माने न' आदसा जेराव नै आदसा औ खोनादोंना सोरबाफोर जुदि फैयोबा गाबोन ओंखाम जायालासिनो फैनाय बेयाव जाफैनो हागोन गाबोन आरो नै मोनसे समस्या गाबोन माबा बेदरफोर दं नामा गाबोनाबो अपेन नालाय बिदिनो जासिगोन गोरान मिरामिस आरो ना थिग আছে खोन्थाबाय आङो सोरबाफोर जुदि फैयोबा फैनानै जाफैदो